खुलुमबाय। दिनै 20 जुन 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि, फालांगि एबा हाबायाव दावबायनाय जानो हागौ। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृष राशि, जुदि नोंथाङा सांग्रां जायो अब्ला नोंथाङा मुलाम्फा जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 10। मिथुन राशि, नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे जेंनाफोर जानो हागौ। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कर्कट राशि, धोरोमारि दावबायनायाव थांनो हागौ। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 12। सिंह राशि, अननायखौ मोनदांगोन आरो फोरमायगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कन्या राशि, नखराव मोजां मोननाया थाबाय थानो हागौ। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। तुला राशि, माखासे लोगोफ्राबो नोंथांनि हेंथा जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां था। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृश्चिक राशि, गोदान हाबानि खाबुफोर फैगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। धनु राशि, खामानि मावग्रा सुबुंफोरा गावसोरनि रोंगौथिखौ दिन्थिनायनि खाबु मोनगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। मकर राशि, सोलोंथाइनि बिथिङाव गोदान खाबुफोर ओंखारगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। कुम्भ राशि, गावनि गथ'फोरनि फरायनायाव गोसो हो। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मीन राशि, देहानि थाखाय समा मोजां। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।